गुवाहाटीआव खुंजानाय 2023 मायथाइनि इंटरनेशनल कुंफु चेम्पियनशिप बादायलायनायाव बाहागो लानानै गफुर हालामनि सा 6 लाइमोनफोरा सनानि मेडेल देरहानो हादों। सनानि मेडेल मोनबोनो हानाय बिसोर सा 6 लाइमोनफोरखौ दिनै गामिनि रायजो राजाफोरा बरायदों। सना मेडेल देरहानो हानाय बर' लाइमोनफोरा जादों फारियै सनापुर गामिनि जेदिदिया बि बसुमतारी, 2 नं आनन्दपुर गामिनि बाबुल बसुमतारी, 1 नं आनन्दपुर गामिनि बोहैथि दैमारी, 2 नं आमलायगुरि गामिनि महेन्द्र बसुमतारी। बिसोरनि अनगायैबो गुबुन हारिनिफ्राय गफुर थावनि रियान साहू, मागनी गामिनि आफ्ताब हुसैनाबो गावसिनि गोब्राब नाजानाय आरो गेलेनायजों सना मेडेलखौ आवग्रिनो हादों। बिथांमोननि बेबायदि देरहाबोनाया गामिनि रायजो राजाफोर आरो ओनसोलनि थाखाय गोग्गानाय लाबोदों होनना फोरमायथिदों गामिनि रायजो राजाफोरा। नाम गामि नामा जाबाय बोहैथि दैमारी। गेलेनानै गल्ड मेडेल मोनबोदों। बेयावहाय आं बिराद गोजोननाय मोनदों। सोरजों गेलेनो मोनामोन सोरनि एगेन्स्टआव देरहानाय? भुटानाव फाइनाल गेलेबोदों। आं जोबोद मोजां मोनदों गेलेनानै। आरो इयुनाव मा सानो? गुवाहाटी कटन कलेज इउनिभारसिटिनि बेयाव गेलेबोदों। इयुनाव आरो मा गेलेलांबाय थानो सानो? आं आरो गेलेलांनो सानो, ओमफ्राय बेवहाय गेलेबोगोन। रायजो राजाफोर, आं बुंनो गोनाङा राजगर एबं आनन्दपुरनि जोंहा नैबे बोहैथि फिसाजोआ गुवाहाटी कटन कलेजाव गेम गेलेनो थांदोंमोन क्लासाव। आरो बेयाव सारनि जुगिदिनो जोङो गोजोननाय आरो इसोरनिफ्राय जोङो अननायखौ मोननायखाय दिनै फिसाजो बोहैथिया देरहानानै फैबाय। आं जोबोद गोजोननाय मोनदों। गल्ड मेडेल मोनबोजोबदों। बेनिफ्राय गफुर एरियानिफ्राय थांनाय जेसेबां 7 जनफ्रा माने गल्ड मेडेल आरो मोननानै फैदों। जोङो गोबां खस्थ'नि गेजेरजोंबाबो कुंफु क्लासाव फैबाय थानायाव राजगरनिफ्राय साइकेल सालाय आंनि फिसाजोआ हर जालाङो आरो साइकेल सालायनानै थांफिननो गोनां जायो। जोङो गारि मटर भारा गारनो हाया, जों गैयि। सहायफोरखौ एसे गेजेर गोलाव सरकारफ्रा एसे अननानै लाहरोब्ला बिसिनि आरो उनाव आरो खनसे थांनायनि उनाव सहाय एसे खालामबा हामगौ होननानै आङो गोजोननाय थाबाय। आंनि फिसाला महेन्द्रआ गथ' सोलिनाय बे खेलाव जोङो दुखुनांथारजों दाहारिन लानानै हरनो थाखाय जाहाथे बियो उनाव मोजाङै गेलेनानै देरहाबाय थायोबा आं बेखौनो गोजोननाय थासिगोन। आरो दिनै माबायदि गोजोननाय मोनदों? जेरैहाय दिनैहाय आङो फिसा हौवाया जेरै खेलेनानै फैबाय बेसेबा गोजाननिफ्राय बेखौ आं गुबुनाव जेरैहाय माबानानै बरायनानै लाना फैनाय जादों। जाहाथे सरकारा इयुनाव जोंखौ मोजाङै मोजां फिसाफोरखौ खेल गेलेनायाव मोजाङै नायसननो हरो, आं बेखौनो गोजोननाय थाबाय। एसे गोसा बुंबाय जों नायनांगोन ना। सिगां बबेयाव कर्स लानाय इयुनाव मा सानो? आं बेबायदिनो इयुनसिम गेलेलांबाय थागोन। मोजाङै मोजां प्रेक्टिस लानानै मोजां गेलेलांबाय थागोन। उनाव आंबो सासे गिदिर गोलाव मास्टार जानो सानदों। नोंथांखिया बे आरो